दाहाय अशोक सिंहाल बिथाङा गिनानै जाला बेखायनो बै गावनि मानसिफोरखौ सानैसो सामसाफोरखौ लानानै बैयो मा खालामदों हे पुरना फटकफोरखौनो होलाबायदों जाम्बा बिसोर आरो थेंक इउ बुंगोन बिसोरखौ किक आउट खालाम जोगार हरसिगोन औ जोंनाथ' फाइनेलखा अशोक सिंहाल हाथाव ढेकियाजुलि बाचाव जों सोलिगासिनो शहीद नगरी हिसाबै जों नांगासिनो शहीद नगरी होनोब्ला जोंहा आयंबोरा आगोल इंराजजों गुलि गावजानाय 1942 सनावहा दिनै इंराजजों गावजानाय जुदि जों दायो हारिनि थाखाय थैनांगौबा जों थैगोन नाथाय बेयावहा खुनु कमप्रमाइज गैया अरुनदय दानना होगोन माबा नङा रायजोफोर रावबो रावनि आसनि दाननो हाया बे नंखाय जाय एमएलए जागोन बेनो आसनि होनो हायो जाय सरकारा फान्ड फैगोन बेखौनो आसनिखौ रायजोनो होनांगोन जाय जोंनो नांगौ आंना मेन गुबै जाना फार्स्ट बेनिफिटआनो जाहैबाय हा हुनि जेंना फरायसालिफोर थिग खालामनाय लोगोसे आरो दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर' स्कुलफोरा थैलांनाय जाहोना जाबाय फोरोंगिरियानो गैया स्कुल थाबालाय मा जानो फोरोंगिरियानो गैया प्रभिलेन्साइज खालामना होआखै गोबां स्कुल गोलैना दं बेफोर खोथाखौ साननो नांगोन 65 नं ढेकियाजुलि समष्टिनि सासे लाइमोन दैदेनगिरि जाय बिथाङा 65 नं ढेकियाजुलि विधानसभा समष्टियाव बिथाङा सासे उदां बिजाथि महरै बिथाङा गसंदों जिहेतु फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थियाव बिथाङा दा 65 नं ढेकियाजुलि विधानसभा समष्टिनिफ्राय बिथाङा सासे एमएलए महरै बिजाथि बिथाङा गसंदों बिथाङा आंनि खाथियाव दङ आं बिथांखौ जोंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गिबियावनो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय जिहेतु आं नोंथांनिफ्राय लोगोनो मोनसे बाथ्राखौ सोंना लानो नाजागोन जिहेतु नोंथाङा नोंथांनि थांखि आरो नोजोरा मा लानानै मा थांखि आरो नोजोरखौ लानानै जिहेतु नोंथाङा बिजाथि महरै गसंदों मा थांखि गिबियावनो निउस इन्जिनियार्ससिम गाहाम हामलायनाय थाबाय आरो लोगोसे बर' रायजो राजाफोरनिसिमबो बे चेनेल नायग्रा बिथांमोननिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय नंगौ गमामायैनो जोङो देग्लाय आङो फैगौ बे बिसायख'थियावहाय गेलेनो थांगासिनो दं ढेकियाजुलि समष्टि 65 नं माबायावहाय कनस्टिटिउसनाव बिधान सभायावहाय गेलेनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि हारिनि अलखद जिथु बर' हारिखौ जोंखौ गोबां मुगैयो गोबां फान्दायनानै जोंखौ थगाय थुसियै गोबां आनडेभेलपमेन्ट खालामदों 30 बोसोर जों बेक दङ दासिमबो जिथुनिखि जाहोनाव जों लाइमोन हिसाबै जोंनि लाइमोननि सेंग्रा सिख्लानि समस्यायानो जा जोंनि आइ आफा आयं बिनानाव आयं बिदा बिनानावनि प्रब्लेमनि समस्यायानो जा हा हुनि जेंनायानो जा स्किल डेभेलपमेन्टनि जेंनायानो जा साख्रि खोथायानो जा माने मावनो गोनां गोबां दं इभेन ट्राइबेल एसटि खथा जाना जों एसटिनि सिट मोननो थाङा बेफोरबो जा माने बुंनो थाङोब्ला डेभेलपमेन्टआथ' लाथिख'खा नोंथाङा मिथिखायो बा जोंनि बे सा ओनसोलाव थांबा बेरायबाय दिनैनि दिनाव लाइन गैया दालां गैया हस्पिटाल गैया मोजांहै माबा एग्रिकालचार सेक्टरनि माबा गैया माने आबादारि मावनो थाखाय सुबिदा गैया दिनै बै सा ओनसोलाव सासेबो अल आसामावहाय जुदि बर'फोरा 10,52,000 भटार्स थानानै बिटिसिनि बायजोआव दिनै 10,52,000 थानाय जोंनि मानसिया बेसेबां साख्रि मोननांगौ 1 लाखसोबो नङा आं 20,000खौनो बुंबाय एसटि हिसाबै 20,000 मोनदों नामा सासेबो गैया दुखुनांथाव बाथ्रा रायजोफोर गोबां जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला एमए बिए फरायनानै एमकम एमएससि खालामनाय गोबां सेंग्राफोर लाइमोनफोर बेखार बैफोरखौ नुनानै जिथुनिखि जोंनि सा ओनसोलावहाय दासिमबो बुंबाय थायो एफआरसि फरेस्ट नङा नंखाय रायजोफोर आं बुंनो खावलायो गुरै जोंनो दायो एफआरसि गैला जोंनो नांगौ रेभिनिउसो जोंनो एफआरसि नाङा जोंनो नांगौ हानि मोनथाय मियादि हा जोंनो बै टाइटेल सार्टिफिकेट नंखायनो लजेन गरसे मोनै बेंकआव मोनै मालाबा फोथायाबा बेंकआव फैनाय मालाबा अफिसाव देखायलाय बै सार्टिफिकेट लाना मोनसे खामानि होगोन नामा होआ रायजोफोर दिनै जुदि गुबुन हारिफोरा जुदि मियादि हा लाना होदोंमोन जोंनो मानो हायाखै जोंखौथ' बुङो हानि बिगोमा भुमिपुत्र होननानै नाथाय जोंनो बाथि बेखौ मोनाखै बिदिबा मारै जानो बेल' नङा किसुमान गामियाव आं बावैसो बेरायनानै नुनो मोन्दों गोबां सासे बिमाया जेब्ला लावदांगिनिफ्राय बातासिपुरनि ओनसोलाव फैदोंमोन आंनि नायं बोराइनि हस्पिटालबो दं बेखायनो नाथाय बे अबस्था गैया दिनै लेरेरा कसारिनि नामाव दं डाक्टारानो गैया बेफोरबायदि सासे बिमाया जेब्ला गथ'खौ जोनोम होदों गथ'आ थालांदों बिमाया जिज्लावदों गोबां बेबायदि जारिमिनारि दङ जिथुनिखि जाहोना लामायानो अबस्था गैया दालां गैया दिनै नंखायनो इलेक्सन खाथियाव ललिपप माबा टाइटेल सार्टिफिकेट माबा आसनि माबा मा होनो बेखौ हानि लामा सेंसन जाबायनो गेजेराव 10 बोसोरलाय बहा थांदोंमोनब्रा बिथाङा मोनदों बोसोराव 365 इन्टु जुदि जोङो 10 बोसोर मारियोब्ला 3,652 दिन मोनो बै दिनावहाय बिथाङा मानोथो बुङासै एसेमब्लियाव जोंनि बर'नि बागै हा हुनि मोन्थायनि बागै फरेस्टनि खोथा बुङो फरेस्टनि बागै एफआरसिनि खोथा बुङो
मानोथो बिधान सभा बुङासै बिथाङाथ' जोंनि गारजेनमोन ना बै खोथाखौ मानो सानाखै बुंनो नांगौ ना नाङामोन रायजोफोर सानदों दिनै नंखायनो गमामायैनो माबा आसुनि अरुनदय दानना होगोन माबा नङा रायजोफोर रावबो रावनि आसुनि दाननो हाया बे नंखाय जाय एमएलए जागोन बेनो आसुनि होनो हायो जाय सरकारा फान्ड फैगोन बेखौनो आसुनिखौ रायजोनो होनांगोन जायनि मोनथाय मोनो जायनिखि गरिब जिथुनिखि रायजोनि सरकारनि सुबिदा मोननोनि प्राप्य बिथांमोना मोनखागोन बे जिनिसखा बे खुनु बिजेपि कंग्रेसजों खोथा गैया बे जाबाय जोंनि मोनथाय मानो होनब्ला दिनै जों टेक्स होगासिनो बे टेक्सनि फैसाजोंसो बेखौ होनाय जादों नंगौना नङा बेफोरबायदि गोबां बाथ्रा जोंनो नांगौ आंना मेन गुबै जाना फार्स्ट बेनिफिट्सआनो जाहैबाय हा हुनि जेंना फरायसालिफोर थिग खालामनाय लोगोसे आरो दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर' स्कुलफोरा थैलांनाय जाहोना जाबाय फोरोंगिरियानो गैया स्कुल थाबालाय मा जानो फोरोंगिरियानो गैया प्रभिन्सियेलाइज खालामना होआखै गोबां स्कुल गोलैना दं बेफोर खोथाखौ साननो नांगोन दिनै हस्पिटाल गैया साब सेन्टार गैया दिनै मानसि बेफोर गैया दिनै ओरैनो बिथाङा मन्त्रि अशोक सिंहाल बिथाङा हेल्थनि मिनिस्टार नाथाय बिथाङा मानोथो साब सेन्टार बानायनाखै बै नंखायनो ओरैनो साफा सानै लिडारखौ नै एसे फैसा होननानै हारिखौ अलखदाव खोलनाया जानाय नङा आरो आं बुंनो सानो गुरैखौनो आंनि आदा सायफोर दङ बिथांमोना बिजेपियावनो थादों कंग्रेसआव बेजों जोंहा लोब्बा गैया हारिया खौसेथि जानांगौ देग्लायनि बिसाय खौथियाव बर' हारिनि जै जानांगौ आंना बेसो साननाय आरो लोगोसे आं फोथायनाय दङ हारिया खौसेथि जागोन मानो होनोब्ला गोबां हारिया अलखदाव गोलैबाय बेग जाबाय 30 बोसोर बै जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोननि खोथा जोंनि आबै आबौनि खोथा गोदो जिथुनिखि जों खस्थ' मोनबोनाय बै खोथाखौ जों साननो नांगोन दायो गोबां मानसि मुंख्लं जालांबाय बिर जोहोलावफोर बिथांनि खोथा जों साननो नांगोन सानसेखालि बिथाङा मन्त्रि अशोक सिंहाल बिथाङा बुंदों जे ढेकियाजुलि समस्तियाव खुनु मोनसे मावनांगौ हाबायानो गैला मानो नोंथाङा मा फिननाय होगोन बेथ' सासे जोंखौ जाम्बा होनना सानो बियो जोंनि नोजोराव गैलायखौ सानदों जोंनाव प्रुफ दं मालाबा नायबानो जाबाय मा अबस्था दिनैनि दिनावहा दासिमबो अन्थाइ थरसेखौथ' गाराखैमोन जों दाख्लैसो एसे थाबनायखाय एसे एनै अन्थाइ गारदों बे जाबाय पारमानेन्ट सलिउसन नङा बै दाख्लै माबा सेन्ट्रेलनि इन्जिनियार लाबोनो बेबो नंखाय इन्जिनियारखौ 3652 दिन मोननानै सानसेबो फन खालामनो सम गैयाना बिथाङा जोंनि समस्ति बर' गामि रायजोफोर बेरायनो सम गैयाना बिथाङा मानोथो मन्त्रि जाखो बिथाङालाय जोंनि बर'निनो भट लादों मिथिखायो बर' रायजोआ हाइस्ट मेजरिटि बेखायनो जोंनि बर' मानसि लिडारफोरखौ एसे थाखानि प्रब्लेम लानायखौ जों माना गैया लानांगौ जानांगौ मानोना बे फैसाया जोंनि रायजोफोरनिनो लानानै भट होनायाव जाहाथे बर' हारिनि खोथाखौ सान रायजो राजानि डेभेलपनि खोथाखौ सान आरो बैखौ साननानै नायबिजिरनानै नोंथांमोना जाहाथे फैगौ बैसागुआव बर' मानसिखौ देरहाहोयो जिथु बिथाङा गोबां अशोक सिंहालानो बिथाङा बुंबावदों जे गोबां अधिक सानख'हायै भट लानानै बिथाङा देरहागोन देग्लायनि दिनैनि दिनाव बिथाङा लाथिख'सो लाद्दायाव थागोन बिथाङा लिरनानै दोन नोंथांमोना मानो होनोब्ला सोलायनायनि खोथा फैदों देग्लाय बिथाङा बिनि नङा रायजोआव बिथांनि भटआ मात्र साबाल' बर' रायजोफोर बर'आ जाबाय 72,000 सेकेन्डआव जाबाय आदिबासिफोरनिफ्राय दङ बातासरां बिथां थार्डआवहा दङ जोंना मुस्लिमफोरा दङ जोंना फर्थआवहा दङ असमियाफोरा दङ 24,000 बेंगलिफोरा दङ 22,000 हिन्दी भाषी हिसाबाव दङ बिथांमोना 6,000 बेनि गेजेराव हारियानबि हिसाबै साबाल' बिथांनि भटआ दिनै जों कंग्रेसखौबो फेक्टर होना मा सरकार बानायनो हाखाया सिदा खोथा दिनै आं बिजेपिखौ दाबो रायाखै नाथाय बर'नि बिजेपि होनोब्ला मोजांमोन जोंबो बरायगौमोन नाथाय बिथांमोना बर'नि साननायखौनो गैयाबा बोरै होनो जोंनि बेवहाय लिडार गैया नामा गोबां माथो गामि गुदा नुयो जों सानैसो लिडार बिथांमोनानो गेलेयोमोन ना एमएलए बिजेपि दल लानानै होमबाना जों गेलेयामोन नाथाय दिनै जों ओंखारनायखाय मेगन सादों बे खिन्थु मोजां नङा हारिया खौसेथि जानांगोन आदामोन बा फंबाय आंनि जायनिखि माने नायगिरि बिथांमोननिसिमखौ बयखौबो बुजायनाय दायथ'आ जोंनि दा लाइमोनफोरा जों बुजायनो नांगोन रायजोफोरखौ दा जिथु देरहाखांनायनि उनाव नोंथाङा रायजोफोरनि थाखाय मा हाबा मावगोन होनना सानो जोंनाथ' मेन मोनसेयानो जाबाय हा हु जाबानो सल्भ जायो आरो सेकेन्डआव जाबाय जों रेभिनिउ भिलेजनि जों नाजागोन मानो होनब्ला बे फरेस्ट खोथाखौ आं खोनायाखै जिब जुनारबो गैया बेवहाय बै गाव बानायना लानाय माइन्डसेट बेखौ गारनांगोन जोंनो नांगौ रेभिनिउ भिलेज जोंनो नांगौ पन्सायत जोंनो नांगौ हानि मोनथाय जोंनो नांगौ स्कुलनि फोरोंगिरि टिचारफोरखौ नागिरनांगौ जोंनि नांगौ लामा दाथा दालां हस्पिटालनि खामानि मावनो गोनां नङा दैनि सुबिदा बानायनो गोनां नङा लोगोसे जोंनि लाइमोननि सुबिदाखौ जोंनो नांगोन आरो मा होथारनांगोन बे नङा साख्रिजों स्किल डेभेलपमेन्टनि खामानि मावनो गोनां गोबां दं बेखौ जोंनि लाइमोन हिसाबै सेंग्रा सिख्लानि सेंग्रा बिदिनो स्किल डेभेलपमेन्टनि जों लाखागोन मिथिगोन मेनिफेस्ट' ओंखारगोन जोंहा दिनै सिम्बोला थिग जाथोंसै
थ' बे जानायनि उनाव नोंथांमोना निश्चय नुगोन मा मावगोन जों देखायलांगोन रायजोफोरनो आरो हानायखिनिसो मावगोन हायिखौ जों बुंना लाया जितु नोंथांखौ मोनसे जोबथारनायाव मोनसे बाथ्रा सोंनो जिहेतु नोंथांनि मोनसे फट' रिउमार जादों जिहेतु मोनसे स्प्रेड जादों जिहेतु बाटासरां ढेकियाजुलि समस्तिनिनो कंग्रेस बिजाथि बाटासरांजों नोंथाङा मोनसे सिङाव मोनसे रायलायदों बेबायदि मोनसे खोथा ओंखारदों मा बे मा फिननाय होगोन मा बै फट'आ नायदो खनसे बिजेपि जेब्ला जों दंमोन बिजेपियाव नायनो थांबा 2016 समनिबो दङ अशोक सिंहाल बिथांजोंबो दङ हेमन्त बिश्व शर्मा सारजोंबो दङ हाग्रामा महिलि सारजोंबो दङ जोंथ' कंग्रेसनि मालाबा आंखौ देखायलाय कंग्रेसनि फेख्लांलानै अनसुमा बसुमतारी कंग्रेस जिन्दाबाद होनदों होनना नायलाय देखायनो हो जों दं नामा आरो बै फट'आथ' मालाबा फुरना बै समावहा जों बिजेपियाव दंमोन बिजेपि गारनायनि जाहोनखौथ' मिथिनांगोन ना दिनै जों ओंखारनाय कारना जाहैबाय जेब्ला जोङो थांनाय पन्सायत इलेक्सनाव अशोक सिंहाल बिथाङा बिजेपि दोलोनिफ्राय सासेबो जेडपिसि होआसै सासेबो एपि मेम्बार होआसै सासेबो पन्सायतआव प्रेसिडेन्ट होआसै बैयावसो दुखु मोनदों जोंनि बर'नि आं गाव 12 जन 11 जन मेम्बार आं देरहादों बर'नि नाथाय मा जाखो सासेबो गैया ओइ हिमत दिहुनबाल' जाया हिमत दिहुननाया नायग्रोनांगौ जे मा समनि बे बाथ्राया आरो जों जे मानो ओंखारदों दिनै आंखौ कंग्रेसआव नुदोंबा देखायनो बिसोरनो गैया ओरैनो नंखायनो फुरना बेबाथ' सोबजोंबो दङ होनो हाग्रामा सारजोंबो दं जोंथ' बिपिएफआव नंगौ दाबो बिपिएफआव दङ बिपिएफ दोलोनि जाना जों मावदोंमोन साननैसो टिकेट मोनै जानो माबा मोनसे जाबाय बेलेग बाथ्रा टेकनिकेल इसुनि थाखाय नाथाय बै बुस्थुखौ बुङोब्ला जोंबो गोबां दं बे मैया दाख्लै बिजेपियाव जइन जानानै मा मिथिनो जोंनि हारिनि खोथालाय बिजेपि खालामबाल' जायालै नोंथांमोन बिजेपिया जोंनि बर' हारिनो मा मावदों बेखौसो साननांगौ जोंनि रायजो राजा हानि मोन्थायखौ माला होदों बे टाइटेल सार्टिफिकेटजों नङा जोंनो नांगौ मियादि हा जोंनो नांगौ लामा दाथा दालां जौगानायनि खामानि जोंनो नांगौ एसटिनि जिथुनिखि मोन्थाय साख्रि बेखौसो साननांगौ बे नंखायनो थाइसे थाइनै फैसा मोननानै गोजौलाबायबा जाया बे नों दायो 5 लाख लागोन खिन्थु रायजोनि डेभेलपमेन्टआ लाथिख' बैफोर लिडारनिफ्रायसो गोजानावथ' रायजो नोंथांमोन एबार होमबा अशोक सिंहालखौ किक आउट खालाम जोगार हरसिगोन नामा औ जोंनाथ' फाइनेलखा अशोक सिंहाल हाथाव ढेकियाजुलि बाचाव जों सोलिगासिनो शहीद नगरी हिसाबै जों नांगासिनो शहीद नगरी होनोब्ला जोंहा आयंबोरा आगु इंराजजों गुलि गावजानाय 1942 सनावहा दिनै इंराजजों गावजानाय जुदि जों दायो हारिनि थाखाय थैनांगौबा जों थैगोन नाथाय बेयावहा खुनु कमप्रमाइज गैया कमप्रमाइज जानोबा जों मालाबानो जागौमोन खिन्थु जों कमप्रमाइज जायाखै आरो जों जानोबो थाङा जुजिगोन हाजासिम नाजागोन बे जोंनि खोथा अशोक सिंहालखौ जाहोआ नामा अशोक सिंहाल हाथाव ढेकियाजुलि बाचाव सिम्पलसो खोथा आरो बिथाङा हाथाव जाखागोन बिथाङा हारियानिसो आरो मोनसे खोथा फोरमायनो सानदों बै समाव जेब्ला जोङो पन्सायतआव होनायावहा जों साहित्य सभायाबो मेम'रेन्डाम दोनदोंमोन जोंनाव प्रुफ दङ जों बाथौआबो होदोंमोन जोंनाव प्रुफ दङ जोङो एबसु फरायसा आफादा बिथांमोनाबो सापर्ट दंमोन जों प्रुफ दङ नाथाय बिथाङा बुंबाय एइब्ला काम नाय बिदि जायो नामा सोरबा सानदों जोंनि हारिनि मान सन्मानखौ बहा थाखो लाजिनांगौ जायफोरा बिथांमोनजों बेरायगासिनो गावसोरबो साननांगौ जे हारिनि मानसिनि मोनसे माहारि आफादखौ इनसाल्ट खालामनानै गुबुन मानसिखौ बियो बिथाङा पन्सायतआव फज'दों जोंनि बर'नि 72,000 भटनि माबाया बहा थागोन मुल्यआ सानदों होनबा बेबायदि ओमफ्राय बैसोरनिया मा गावनि न'खरा सोलिबानो नङा रायजोनि बिसो साननांगौ आथिं आखाइ दं इसोरा हरदों बे मावै दाङै गोबां जानो हागोन देरहागोन होननानै हारिनि मोन्थायखौ फास्ट साननांगौ प्रथमाव देखोवा मात्रिखेवा बेफोर खोथा मोनसे दङ बिनि उनावसो रायजो राजानिखौ बिनि उनावसो गावनि जिहेतु होमबा 10 बोसोराव अशोक सिंहाल बिथाङा बहुत फैमाल जादों नामा खामानि मावनायाव नट अनलि अशोक सिंहाल कंग्रेसआबो दं कंग्रेसआ जुदि बै समाव जुदि एसे थानो जुदि मावनाय होनब्ला आं कंग्रेसखौबो बुंगोन बिजेपिबो बुंगोन आंनि खोथाया मा हारिनि जाय मावाखै बेखौ बुंखागोन जों बायदि लाइमोनालाय मानोथो ओंखारा राजखान्थियावलाय जों ओंखारनो गोनां गैया जोंहा ना जानोसो गैया ना लोंनोसो गैया नाथाय मानि थाखाय ओंखारदों एकमात्र हारि सिबिनाय जेब्ला गावनि बिमा बिफाया बुङो जे हारिखौ सिबिनो थाखाय ओंखारबोदो जोंनो थाखा फैसा रां रुफा नाङा अब्ला निश्चय ओंखारबोनांगोन जिहेथु बिमा बिफायानो गुरु भगबान इसोर बायदि जों नुदों दिनै अशोक सिंहाल बिथाङा गिनानै जाला बेखायनो बै गावनि मानसिफोरखौ सानैसो सामसाफोरखौ लानानै बैयो मा खालामदों पुरना फट'फोरखौनो होलाबायदों जाम्बा बिसोर आरो थेंक इउ बुंगोन बिसोरखौ साबायखर होगोन एसे पपुलारिटिखौ बारायदों बिथांमोना आंखौ सिनायबाय बिथांमोननिबो फेन फलोवार दङ बिथांमोनाबो सिनायबाय दिनै आं नाम बुंला बिथांमोननिथ' आंनो पुरा डाटा दं सोर मा एंगेलाव खारदों मा खाराखै हारिनि मा केलेंकारि दं आं मिथिजोबो आं बुंबावाखैसो मा फैसा जादों आं सोब मिथिजोबो अफिस लेभेलावहाय बेफोरखौ आं बुंनांगौबा बा बुंफुंनो नांगौबा थैगोन बिसोरो दिनै आरटिआइनि खोथायानो बुं दिलीप नाथ बिथांखौ बुङोमोन आरटिआइ मारिसो अशोक सिंहाल मारि होयो बेखौथ' जों हमबोदोंना थांनायबार सोर अशोक सिंहालआ वाइल्ड लाइफ माबा आरटिआइ जाम्बा जादों नामा थाङै थुङै माथो
बै मानसिनि मौला सोलिगासिनो दायो बेखौ सोर बुंगोन बेखायनो बे मोनसे प्रलोभन टकेटिभ बे मोनसे हिउमार नेगेटिभ नेर' खालामनाय खिन्थु रायजो राजाया मिथियोना हारिया मा अबस्था दं रायजो राजानि अबस्था दिनै नंखायनो अरुण'दय आसनि होफ्लानानै जिथु आसनियावहाय सरकारनि फान्डबो असक सिंहालनि पकेटआव अल आसामा अल अभार इन्डियाआवनो बे आसनिया रंजागासिनो दा जुद्धआ सोरजों जागोन नोंथां जोंनाथ' असक सिंहालजोंबो जागोन बाटासरां कंग्रेसजोंबो जागोन बिजेपि कंग्रेस खिन्थु बिजेपिखौ आं असक सिंहालजों जुद्ध जागोन बांसिन आरो माबायाथ' कंग्रेसआथ' बारा फेक्टरबो नंखाया जों साननायावहा जोंना जाबाय जोङो फार्स्ट उइनारखौ आरो देरहाखागोन होनना फोथायनाय दं हारियाल' खौसेथि जानांगौ बास आरो खनसे नाजाना नायदो रायजो राजानो गुरै खावलायनाय थाबाय जे देरहाखांनायनि उनाव नायदो 5 बोसोराव मा खालामनाय हायाब्ला आंखौ नोंथांमोना मा साजा होयो बेखौ नों गनायना लागोन गोजोननाय थाबाय जिहेतु थारैनो 65 नं समस ढेकियाजुलि समस्तियाव जितु बिथाङा सासे बिजाथि महरै जिहेतु बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय नाजादोंमोनब्लाबो खिन्थु माखासे जेंनानि थाखाय जिहेतु बिथाङा मोनालासिनो जिहेतु उदां बिजाथि गसंदों थारैनो नंमारगौ थारैनो अशोक सिंघाल बाटासुरां थारैनो बिसोर साथामनि गेजेराव जुद्धआ जामारगोन नामा बेखौ थारैनो समा दिन्थिगोन